दाख्लि हरावहाय हरनि 8टासोआव आंनाव फन हरदोंमोन। ओमफ्राय बाबाया बुंहरदों आंनि सिगाङाव कर'ना भाइरास मोनबाय आंनि सोलेरावनो बिदि बुंहरदों। ओमफ्राय आंना मबाइला सुइस अफ थांनो होबाय, बेयावनो फनखौ रायज्लायस्लाबनो मोनाखिसै। ओमफ्राय मैया फुङावहाय गावबो फन हरफिनबाय, बोरै दं, बोरै न'खराव बोरै सोलिगासिनो बिदि बुंहरबाय। ओमफ्राय दा गावसोरलाय होनदों सरखारनिफ्राय एसेबाबो गावसोरनि थाखाय रेहाय होजानो लुगैदों न'खरनि मानसिफोरनो। दा बुंदों गावसिनियाव मैया 50 जन मोनदोंनो बेमारखौ। ओमफ्राय आरो दाख्लैबो गावसोरखौ लाबोखालिबो साबाना बेसेबांबा लाबोदोंनो मोनायाव। दा बिदिल' रायज्लायस्लाबनो मोनदों आरो। ओमफ्राय मैया बुंहरदों सोरनिबा सिगांफ्राव एसे गनायनि रेहाय खोनायाखै नामा बिदि बुंदों गावसोरो। दा अननानै सरखारनि मानसिया बिसोरनि थाखाय एसेबाबो रेहाय होनांगोन। जोंहाथ' दा रावबो आंगो होननाय गैया, बिबथै बिमादैनि अननायावसो आं दा थांनानै दं बिनानाव सासेखौ लानानै। दा जोंहाथ' आखाइयाव थाखा फैसाबो गैया, फरायनो मानो दिगदार जाबाय, बिमा बिफाबो गैया। दा अननानै बे बिफा सासेखौ जेलाव थानायखौ मोजाङै डाक्टारफ्राबो नायनानै होयो, फाहामनानै होयो। जोंना बाबाया 34 बोसोर आराव NJBआव हाग्रायाव थानानै हारिनि थाखाय एसेबाबो रोंबाबो रोङाबाबो जाम्बा जाम्थाबाबो एसेबाबो आखाइयाव हाथियार लानानै गोबाव समनिफ्रायनो हारिनि थाखाय खामानि मावबोबाय। दा अननानै बिनि जिउआव थाब मोजां जिउआ फैफिनथों। अननानै बर' हारिया बयबो बिनि थाखाय आर'ज गाबनानै हो। दा गभर्नमेन्टआ बिसोरखौ फाहामनानै न'आव थाबैनो हरफिननो हायो। जोंहा रावबो आंगो होननाय गैया, बिबथै बिमादैजोंसो दङ जोङो। दा जोंहा थाबैनो बाबाखौ जेलनिफ्राय हगार हरफिनो आरो न'आव थाफैफिननो मोनो, फिसा फिसौजों गोरोबनानै थाबैनो संसार आलो गोजोनै जाफिननो मोनो। दा बे जेलाव थानाय मानसिफोरनि थाखाय न'खरनि मानसिफोरखौ एसेबाबो नायनो थाखाय गभर्नमेन्टआ माबा मोनसे सुजुग खालामनानै होनो हायोबा अननानै सारमोना खालामनानै होबानो जाबाय। दा जोङो सरखारनिफ्राय जाहाथे बे सेन्ट्रेल जेलाव थानाय सुबुंफोरनि सायाव मोनथिनो मोनबा मोजां जागौमोन आरो। दा ओंखायनो जोङो बेखौनो न'खरनि मानसिया आसा खालामबाय थायो, मोनथिनो मोनबा हामगौ नंनानै। दा जोङो बेखौनो गोसोखांनानैनो एखमबा मोनाफ्रावबो ओंखाम ओंख्रि खहाबा जायो जोङो। गान्दा बसुमतारिया कभिड-19 एबा कर'ना भाइरास जादोंमोन। बे कर'ना भाइरास जानायाव नोंथांमोननो सोरबाफोर गभर्नमेन्टनि मानसि एबा जेखि जाया गावजों थाफानाय सुबुंफ्रा बा लोगोफ्रा नोंथांमोननो खबर हरनानै खिन्थाहरदों नामा? दा फन हरनायाथ' हरदोंमोन, दा सोर हरखो आंथ' मिथिला। दा फिसाज्लानि सायावसो मिथिगौ आरो। दा फिसाज्लानि मबाइलाव सोर हरखो दा बेफोरखौ जों मिथिया आरो भाइरास जादों होननानै। दा जोङो मानसिखौलाय नायनो लुगैदोंमोन, दा जोङो आखाइयाव थाखा फैसा गैया, थांनो हाया, गारि भारा लानो हाया, थांसौ फैसौ खालामनो हाया। दा जोङो बेफोरखौनो सरखारनिफ्राय मोनोबा एसे लुगैदोंमोन आरोखि, थांसन फैसन खालामनो थाखाय।